खुलुमका नरक जतन आनिमु सारिका देव बर्मा आं खरकसा त्रिपुरानि गे आं तिनि नरकनो फुनुकनाय होम डेकोरेटर लाइटिं बेम्बुनि गे फाइदि बबाहायके सनामजा वारकनि आं नरकनो तिनि फुनुकनाय के अरो माननि सनामना थागाखै सिगां वारक नांगौ वारकनो तानागि वानि जिरि आगिनो तनिजा वारक नांगौ ताइ बिसिंगो दाना बागै बाल्ब ओ बाल्ब जोंनाय बिसिंगो नायथक थायो खाथि दननाय गेते फेबिकल नांगौ आसुनो दाबो नरकनो नग बिसिंगो थांगै मोजोंगै फुनुकनाय आं तो नरकनो अब स्टार्टिंग बो फुनुका अबनि स्टार्टिंग बो फुनुका आंके नरक नुकना बो भाइके स्टार्टिंग थाइजा इजी से एकदम फ्लाइनाय खांकै बिसि कठिनया आथा तो आसं रानसुलियाबो खासिन से आथा थेमानि केबा एफोर आं नरकनो लाइट मसिनि फुनुकनाय नरक नुकना लाइटिंग अनेक नायथा बिसिंगो आं तो ओ बाल्ब न रिखा जीरो बाल्ब न अंके नरक जे जाने इच्छा जेसा बाल्ब फन रिवै मानो बिसिंगो जे जाने नायथबजाक माने